खोला कामरुप जिल्ला बर' बिमा गौथुम दानायजों लोगोसे आइजोफोरनि जर'खा सावरायनाय हाबाफारि खुंफुंदों। आथिखालाव सुबुं समाजाव सोलिबोबाय थानाय आइजो माहारिनि बायदि मैया जेंना जेंसि सुस्रांनाय, गुबुन गुबुन फेग्रा मुवा बेसाद बन्द' खालामनायजों बर' बिजोंनि जेंना सुस्रांलायनायनि थांखि नोजोर सिगाङाव लाखिनानै खोला कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव दिनै मिरु बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव दानाय जायो खोला कामरुप जिल्ला बर' बिमा गौथुम। बेजों लोगोसे आइजोफोरनि जर'खा सावरायमेल हाबाफारिबो खुंफुङो। खोला कामरुप जिल्लानि बेन्दोंआव थानाय दाब दाब हालामनिफ्राय नुजाथिफैनो हानाय आइजो सिख्लाफोरखौ लाना बर' बिमा गौथुमखौ दाफुंनाय जायो। बेराफारसेथिंजाय जिल्लानिनो बर' समाज सिबियारि आइजो दैदेनगिरि भानुमति बर'खौ जिल्ला गाहाय लिंथुमगिरि, प्रतिमा बर'खौ जिल्ला लेङाइ लिंथुमगिरि आरो साजि सोद्रोमाफोरखौ लानानै दानाय जायो कामरुप जिल्ला बर' बिमा गौथुमखौ। मख'जाथावदि मेलाव खोला कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सानसोरां बसुमतारी, नेहाथारि जितेन बर'जों गंब्रै दख'रा आफादनि मावथि सोद्रोमा बिथांमोनाबो बाहागो लायो। खोला कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसानि मावख'आव जोङो दानानै लानाय जाबाय। आरो बेनोसै जोंनि दानायनि थांखिया बर' आइजो माहारिखौ जोंनि समाजारि रांखान्थि बिथिङाव, सोलोंथाइ बिथिङाव जोङो जौगाहोनाय आरो पलिटिकेलिबो जोङो कनसियास लाबोनाय आरो बेजों लोगोसे जिहेतु बर' आइजोफोरा ससियेलि, इक'नमिकेलि बा इडुकेसनेलि सोलोंथाइ बिथिं गासै बिथिङाव जोङो जोंनि जास्टिसखौ जोङो मोननो हायो। आरो बेजों लोगोसे जिहेतु आइजोफोरनि जि इसुस बा समाज आइजोफोरनि जि जेंना, जेरै बहाबा गोबां आइजोफ्रा दिनै रेप खालामजानाय बेफोरबायदि गोबां जेंनाया जोंनियाव जागासिनो दङ। जेनेबा उइमेन ट्राफिकिं, आइजोफोरखौ गुबुन जायगायाव फानहैनाय, बुथारनाय बा सोरबा आइजोल' नङा बा सोरबा हौवासा बा सोरनिबा फिसाजो फिसाला बिथांमोनाबो गुबुन जायगायाव फरायहैनानै गुबुन हारिफोरजों बुथारनाय, जिनाहारि खालामनाय जाथाया जागासिनो दङ। दा बेफोरबायदि जेंना जुदि जोंनि समाज जोंनि हारियाव जायोब्ला जों बिनि सायाव भइस होगोन आरो बेखौ बन्द' खालामनांगौनि थाखाय जोङो गभार्नमेन्टनिसिम जोङो भइसखौ होगोन। आरो बेजों लोगोसे बर' माहारिखौ जिहेथु गेरेमसा माहारि दानायाव जोङो जेब्लायबो जोंनि राव हारिमु थुनलाइ बिथिङाव खामानि मावनो थाखाय जोङो एबसुजों लोगोसे ज' ज'यै जोङो खामानि मावलांगोन।